मा बानायफैदों मा बानायफैदों बे गारि फामफिननो नागिरदों गारि फामफिननो मा बानायो मा होनदों बिसोर मा फामफिननो नागिरदों गारिनि साखानि नामा साखानिलै साखानि मानसि नङा मिउजिक मारुति सुपार गैयि बहामोन नै गारि सालायनो ओइ माल लांनो नागिरदों गारि सालायनो सिमेन्ट अन्थाइ फैसासो बाबु भारा बोलाबायोना ओं का दुकान का बाबू भारा बोयो हाँ ओए पाइना वाला कामाबू पाइना जा पाइना वाला बैटरी न आने बैटरी कहाँ लो Detrás resulta nih. dekorasi bersamanya tengah para malam ini kalian mau sonari ini gede. Oh ini mana gede? Gopur ini mana? Magam ini mana? Gopur namanya Sangbandan. Sangbandan ini mana ada? Berarti kau juga sebagai kesan? Baru juga sama. Baru juga. Kau bagaimana? Sih biasa aja. Bos siapa semua? Pasti kan malah kasih numpang nggak nah gue dulu sisinya kainannya foto-foto kainannya sudah sawit aja malah jadi sudah kaslak sudah sekolah jadi mana sama kasih lo ini kami dalam karena menilai gitu terus nggak perlu apa mbak kainannya lama bu Foto-foto itu dari फोरोंबोबाय जेने तेने खस्थ' मस्थ' दाउ फाननानै बिदिनो आंबो एसे एनै बिजनेस थाङो नालाय बेजों खस्थ' मस्थ' जेने तेने फोरोंबोबाय बिदिनो जेने तेने खस्थ' मस्थ' फोरोंबाय फोरोंनानै दिनैहाय खाफालाव दङबा साख्रि बाख्रि लानानै मोजाङै रायजो मोनजाथोंसै नङा होमबा माथो गोदोनि मानसिफ्रा फोरोङासै आसि बिमाखौ ओरै सौदावनो बायबा लासिं सिं ओइ न'आव होननानै हारसा हौवाफोरजों ओंखारजायोसै नङाना आंनो नाथामनो नांगौ दा हिनजावजों जोंनि बिमा बिफाया स्कुलाव थांबा खाखोमानानै थांबाबो ओंखाम होआमोन गोदो गावसोरखौनो थाइनै थाइथाम थांना फिसा साबाबो बोरैबा ज्रेम थायोलाय ज्रेम थायो मालाय समफ्राम फिथाइ जानो जोंहा समफ्राम फिथाइ होनो नागिरदों मालिक हिनजावा गोदै ना गोबाब जानाय नाय দোকানদাৰৰ আপোনাৰ নামটো কওক ময়ো আছোঁ লগতে ইয়াত মোৰ নামটো বীৰেন মাইতেই জোৰা পুখুৰী বৰ্তমান দোকান দি আছে ন দোকান দি আছোঁ ইয়াতে যেনে তেনে মানুহে আজিকালি পথৰ চথৰ খেতি শেষ কৰিছে মানুহ শেষ হ'ল টকা পইচাও শেষ হ'ল এতিয়া আৰু দোকান মালিকো একদম শুকালোঁ এতিয়া ছাগলীবোৰ কেনেকৈ খাই আছে দেখিছ ইমান ধুনীয়া না ইমান ধুনীয়া ছাগলীবোৰ কেনেকৈ খাই আছে